लाख लाख रांजों नुनो मोनदों नाथाय बे मानसिया सोर जाय एडिट खालामग्रा आरो नोंथांमोना एसेब्लाबो खिथागोन नोंथांमोना गोबाङा हमनो हागोन। खुलुमबाय। आं क'क्राझार जिल्ला बर' माहारि फरायसा आफादनि जानानै मोनसे प्रेस मिट होनो सानदों। आं श्री सन्जय कुमार ब्रह्म। दहायसो बावैसो फुङाव आं मोनसे फेसबुक पेजाव मोनसे आंनि नामै मोनसे फेक निउस होनायखौ आं नुनो मोनदों। बे फेसबुक पेजनि नामानो जाहैबाय दले आदा बिटिआर आरो बिटिआर सोदोब सालाकाथि हालाम। बे पेजाव आंनि मुङै आरो पार्टिनि बिपिएफ पार्टिनि मुं लानानै मोनसे आंखौ फेक माने फैसाजों फटकखौ हगारनाय आं नुनो मोनदों। बेखौ आं क'क्राझार जिल्ला बर' माहारि फरायसा आफाद बन्सुनि जानानै आंखौ निन्दा खालामहरो। जाहाथे बैसोर बायदि फेसबुक पेज खुलिग्रा मानसिया बेबायदि एडिटिं बानायनानै हगारनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। आं बेखौ बर' माहारि फरायसा आफादनि जानानै आं बेखौ गोख्रोङै आङो बेखौ माने निन्दा खालामहरो। आरो बे पेजजोंनो बेखौ जाहाथे जोंनि बर' माहारियारि बन्सु फरायसा आफादखौ बदनाम खालामनो थाखाय बा बिपिएफ पार्टिखौ बदनाम खालामनो थाखाय बेखौ थारमाने बिसोरो एडिटिं बानायनानै दानि जुगाव माने एआइ इमाइ बेनि थरै बिनि उसिलायै आजिखालि फेक बानायो आरोना। बे फेक बानायनायखौ जाहाथे बानायनाङा बेनि थाखाय आं बेखौ खावलायनाय जायो। आरो आं बेजों लोगोसे खावलायनो सानबावदोंदि जोंनि बन्सु आफादा बेबायदि फेक खालामबाय थायोब्ला बेखौ जों खिन्थु सहायनानै थानाय नङा। आरो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा बे बिटिआर सोदोब आरो सालाकाथि हालाम दले आदा बिटिआर बिसोर जुदि बे फेसबुक पेजनिफ्राय बे फेक होनाय इमेज पिक्सार होनायखौ जुदि बोखाराब्ला बेखौ आयेननि बेबस्था लानाय जागोन। आरो बिसोरो निमाहा बिनांगौ। बबे पेजनिफ्राय मोनदों बेखौ निमाहा बिनांगौ, नङाबा बेखौ जों आयेननि बेबस्था लानाय जागोन। आरो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा बेखौ मालाबाबो गनायनानै लानो हानाय नङा। बेयाव माने जों बर' माहारियारि फरायसा बन्सुआफोरनो सोरनिबा फैसा थानो हागौ आरो बे आजिखालि मबाइल जुग एआइ इमाइ बेफोरबायदिनिफ्राय बरननानै जेनेबा बिसोर एडिटिं खालामनानै जाहाथे जोंनि बर' माहारि फरायसा आफाद बन्सुखौ थारमाने मुं सावनो थाखाय बा बिपिएफ पार्टिखौ सावनो थाखाय बेफोरखौ एडिटिं खालामनानै होनाय जानो हागौ। खिन्थु टटेलि बियो फेक। आङो बेखौ बे मोनथाम फेसबुक पेजनि बिटिआर दले आदा बिटिआर आरो सालाकाथि हालाम आरो बिटिआर सोदोब बिसोर जुदि बे फेसबुक पेजनिफ्राय बोखारनानै लायाबा आं बेखौ आयेननि साजा लानाय जागोन। जोंनि बन्सु आफादा बेखौ ओरैनो सहायनानै थानाय नङा, मानिनो हानाय नङा। नोंथांमोना माखासे पेजनि नाम नुदों, बेयावहाय दंफायो गुबै आखल बा होग्रा महरै जाय स्टेटमेन्ट होदोंमोन बन्सु बिनिफ्रायनो मोनसे समाव गुगालांनाय सासे जोबोद गोरों सुबुं। नैबेबो गोबां होलाबायगासिनो दङ। गोबाङा मिथियो गोबाङा मिथिया, जों मिथिखायो। आरो बिथांखौहाय माखासे मानसिया नायगासिनोसो दङ। मा बिसिबां गोजौसिम थांनाय बे होयै बेखिनियानो आरो रायजोफोर। इडिटआव डेन्जार मास्टार।